गोजोननाय लानोसै खुलुमबाय लोगोफोर बेंग्लाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय दायो आङो दंफैयो 1 नं लेन्टिबारि गामि साखोला लामा बियो लेन्टिबारिनि बे खोलाहा सिदा हाबनानै खोला मोखां नामायफैनाय लामा आरो बैयावहाय बुरबुतरा ना मा होनो इयाव लोगो लालायफिनबाय आङो बेयाव दंफैयो मोनसे बेयाव कलेज गायसननायनि प्रग्राम जादों कलेजनि नामखौबो मिन्थिनाय जायाखै मा नाम होनो नोंथांमोना नायलांबाय थादो मिन्थिगोन मा नाम दोननाय जायो माने बेयाव गिदिर ना जागोन 30 बिगा हानि गुवार जागोन गिदिर जागोन आरो बिल्डिंआ गायसनफैगोन आरो जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि सार प्रमद बर' फैगोन बेखौ गायसननो थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादो आङो ब्लग हिसाबै लांबाय थागोन दे हाय हाय लाबोदो नोंखौ खिथानोसै नामा बैखौहाय जों खेलायनायखौ दे निउसलाइबो फैलायबाय हाय लोगो मोनलायबाय बिथांखौ जोंनि गामियाव दे बियो जोंनि गामियावहाय माबायाबो रेडि खालामखाबाय ने रेडि खालामदो बियो रेडि खालामजोबखाबाय नै दा फैनानै अपेन बान खालामनांसिगौ ओमफ्राय नों खेमाखै सिङाव हाबसिगोन नै माथो आदा दा कमेन्ट होगोन दे दे सिङाव हाबसिगोन जोंबो एबार नायहैसिगोन एसे मोसानायनि क्लिप लाहैनो बैयावहाय दा इसिनि होनांगौ नालाय बैसिम थांनो हागोन दा ओरै केमेरा लानानै फैफिनगोन लामा गैया नै आंखौलाय गाज्रि दासानाखै नोंखौबो गाज्रि साना रावनिबो नङा नोङो आंबो रावनिबो आंबो नङा आंखौलाय गाज्रि दासानाखै नोंखौबो गाज्रि साना रावनिबो नङा नोङो आंबो रावनिबो आंबो नङा संसाराव
फैनायलाय नै फिथा बुगिनि जानोसै नोंथांमोन एसे जानानै देखायग्रोनि जाग्रोनोसै जाखांनानै सा लोंबोबावनोसै नै आरो गोबां लोगो मोनबावबायसो नै हाय लाहौदो आदामोनाबो एसे दे हाय होनदों ओमफ्राय सुमा गानखांनानै सिङाव हाबहैनोसै एबार जोंबो ओंखाम उखैयैनि ना गोबां मानसि सा लोंलादों नै बेनो दा आयं दिनै अपेन खालामगोना खामबाया बेनो नै रायजो राजा नोंथांमोन नायनो हागोन उल्थासो जाबाय हौरैसोमोन दा हौरैसो बोलागोन लामाथिंजायसो दा गासैबो रेडि खालामना दोनजोब्बाय नै आङो सिङाव देखायनि नोंथांमोननो आयौ थाङो लामा गैला माथो सिङाव हाबहोआलै नोंदां नुहुरला माथो हौरै थाङोगोना थाङो आरो हौरैजों गिदिंलांनायनि जायगा दंना गैया हेलिकप्टार फैबाय खोमा मानसिफ्रा हेलिकप्टार नायनोसो हांगारहरा जाना दङ नै Dah bodoh. मानसियानो ओरैबायदि बिहिर जायो मोजां खेबनो मोना सिगाङाव थानानै खेबनो सानदोंमोन आङो मिसा गैया निउस लाइभबो दंफैयो नै निउस रिपर्टारफोर सरकारि दा थांबाय आलासियाथ' स्टेजाव गाखोहैबाय बेयाव मोजाङानो लानो मोनासै गैया
गोबाङानो बोलाखांबाय गैया हरै थांना थानाय नुमासै मोनबाय आंनि नाजाला मोनबाय बैबा मानिमोनथाय खुंख्रा जरानि बियो फाथाबारि प्राइमारि आनन्द प्राइमारि आयु आमथेखा प्राइमारि बियो आमथेखा प्राइमारि बै मिथिला मानसि बिहिर जाबाय खोन्थानो रोंनाय नंला ओरैहाय थांनो हानाय नंलालै एकदमबारे मानसि बिहिर जाबाय नोगोन जोबनायनि दे गोजोननाय लानोसै गामिया मैसो खावसङाव ए आंलाय गोजानसो नोंसिनिखौहाय गोजानावसो दे थांनो दे औ लोगोफोर दिनैनि प्रग्रामा एसेनोसै बेयावनो जोब्बाय गासिबो थांला जोब्बाय जोंबो थांनोसै खैला मेला बाजाराव नेहैनोसै गारिखौ बेयावथ' थोलायासै भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना मिथिगासिनो मा खालामनांगौ साबस्क्राइब लाइक शेयार एसेनोसै गोजोननाय थाबाय बाय बाय